आसामाव दैबानानि नैथि दोहौ गिबि दैबानानि उनाव आसामा दैबानानि नैथि दोहौजों गाज्रिसिनै भुगिदों। बे खेबाव आसामनि मुंदांखा काजिरङा माहारियारि हाग्रामायाबो रैखा मोनाखै दैबानानिफ्राय। गोबां जिब जुनारजों बुंफबनाय काजिरङा माहारियारि हाग्रामाया दैबानाजों लोमसावदों। काजिरङा माहारियारि हाग्रामानि गासै 61 केम्पफोरा दैबानाजों लोमसावदों। बेनि गेजेराव आगराथलि रेन्जआ गाज्रिसिनै दैबानानि जेंनायाव गोग्लैदों। दैबानानि जाहोनाव काजिरङा माहारियारि हाग्रामानि जिब जुनारफोरा जानांदों हालाय हाफाय। दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै काजिरङा माहारियारि हाग्रामानि बिबानगिरिफोरा जिब जुनारफोरखौ रैखा होनो नाजादों। नेशनेल हाइवे 33आव माखासे केम्पफोरखौ गारिनि गोख्रोंथिखौ संदाननो थिसनदों आरो हाग्रा रैखाथि मावफारियाफोरखौ थिसननानै होदों। मानोना बेबायदि दैबानानि समाव गोजौ हाग्रा नागिरनानै जिब जुनारफोरा राजा लामाखौ बारस'यो।